गिबियावनो गोदान बोसोरनि बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै नोंथांमोन बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरिफोरनिसिम गासैनिसिमबो गोदान बोसोरनि खुलुमनाय जासिहरबाय। बे समाव आङो दंफैयो दिनैहाय रायमना नेशनेल जाबनाय फाग्लिगान्थोन दैमानि खाथियावहाय। दा बेयाव गोबां मानसिफोरा लावखार ओंखाम जानो थाखाय दिनैहाय गोबां मानसिफोरा ज' जादों। बे समाव जोङो मिन्थिनानै लागोन लावखार ओंखाम जाग्राफोरनिफ्राय। दा बे समाव लावखार ओंखाम जाग्राफोरा बे लावखार ओंखाम जाफैनायाव फाग्लिगाथोनाव माबायदि फिलिंस जादों बा माबायदि गोसोआव रंजानाय दं गोदान बोसोरनि मुङाव बेखौ जोङो मिन्थिनानै लागोन। बे समावहाय नोंथांमोना बेयाव लावखार ओंखाम जाफैनानै माबायदि फिल खालामदों बेखौ फंनैसो बुंहरनो हागोन। जों ओरैबादि रंजानाय मोन्दों, मोजां मोन्दों। मानो होनबा थांनाय गोजाम बोसोरा ओरैबादि गोब्राबमोन जोंनि थाखाय। बेखौ इसोरा आंखौ जे गोथाङै लाखिनानै बे गोदान बोसोरखौ मोनहोबावनायनि थाखाय रंजानायजोंनो जोङो न'खरनि गासैबो फेमिलि ओंखारनानै जोङो बेबादि रंजानायजों जानो होननानै पिकनिकखौ जाफैनाय जादों आरो ओरैबादि मोजां मोन्दों जोङो। जायगायाबो मोजां आरो न'खरनि बयबो जयै फैनो हानायनि थाखाय बिराद रंजानाय मोन्दों आरो जोङो। दैनिबो जेबो प्रब्लेम गैया, गासैबो नांगौबादि दंजोबो। बिनि थाखाय बिराद मोजां मोन्दों आरो जोङो जाग्रायाथ' बोरमा बेदर दं, दाउ हांदों, दाउदै दङ, दाउ लकेल एवदों, लाब्रा लुब्रा बिदिनो गोबां आइटेम बानायदों आरो। अमा दं, दाउ दं, दाउदै दं। जोङो गासै 35 नामा 35 जन दङ आरो जोङो गासै। बे जोंनि न'खरनि गोजा आरो गासिबो, रावबो मालाय गैया। बे समाव जोङो मिन्थिनानै लागोन नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों। जों गिबियावनो आङो बे बड'लेण्ड बुब्लि ना बेखौ बरायगारनाय जाबाय। सिगाङाव बे निउ इयारजों लोगोसे बिथांमोनखौ आं हामबाय होनदों जेन' बे बोसोर गोदानावहाय बिथांमोनाबो अनेकथा बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आरो माखासे खामानिफोरखौ मावनो हायो मोजाङै मोजाङै जों गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय। गिबियावनो बेखौनो आं बुंगोन आरो दा सोंनायनि फिनाव जोंथ' बारा गोजाननिफ्राय फैयाखै, जों बे लकेलनिनोखा। बे जायगानि जों बारा गोजान नङा, अबयस्से बिदिनो 1 किल'मिटार जागोन। नास्रायबिल गामिनि आरो सराइबिल ओनसोलनिनोखा जोङो। जों बाहाय दा रावबो गैया, बाहाय निउ इयार जानो जों बे न'खरनि गोजा फेमिलिसो आरो फेमिलियैनो फैदों। दा बेवहाय लावखार ओंखाम जाफैनानै नोंथांमोना माबायदि फिल खालामदों बेखौ एसे फोरमायनानै होनो हागोन नामा? फिल्डथ' जों दिनै बे गोदान बोसोरजों मोननायजों लोगोसे जों रंजानायखौ मोन्दों गोबां। दा जों बाहाय रंजानाय मोन्दों। जोङो न'खरनि गोजा दिनैहाय थांनाय बोसोराव जेरेखम सोलिबोबाय रावबो हयथ' खथि नाथि जायाखै, मोजाङै मोजां इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, जेबो खहा जायाखै। जों दिनै न'खरनि गोजा ज' जानानै दिनै मोखां नायलायनाय मोनसे रंजानाय, मोनसे जोङो जेनेबा जयै ओंखाम जालायलायनाय मोनसे पिकनिक जानाय जेरैबायदि जों खाबु मोनलायदों, बिनि थाखाय जों बिराद रंजानाय मोन्दों आरो बे बोसोर गोदाननि थाखाय। गोदान बोसोरनि मुङावहाय लावखार ओंखाम जानो थाखाय माने गोबां मानसिफोरानो दा टुरिस्ट हिसाबैहाय दा दावबायफैयो। दा बेयाव दावबायनायाव जों गोबां मानसिफोरखौ नुनो मोन्दों, उन्दै उन्दै बा क्लास 10आव फरायनाय, क्लास 9आव फरायनाय बा OHS फरायनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा गोबां मानसिफोरा न'निफ्राय ओंखारलांदों। दा माखासे मानसिफोरा मोनानानै सहैबा माखासे मानसिफोरा लोंनानै माखासे एक्सिडेन्ट जानायफोरखौबो जों नुनो मोन्दों। दा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो? आङो स्पेसियेलि दानि बे जेनाखि हाई सेकेन्डारियाव फरायनायफोर बा क्लास 10 बा मेट्रिक होनो थांनाय बा सोरबा बिदिनो 12 पास HS पास बिसोरनि थाखाय आं मोनसेल' नटिस होगोन, जेन' निउ इयारखौ जुदि वेलकाम खालामबाबो बा निउ इयारनि नामाव रंजाब्लाबो जेन' अभार बाहाया आरो बिदिनो जौ हयथ' अनेक रोखोमनि जेनेबा बे निउ इयारखौ फालियो। सोरबा ड्राग्स लायो, बेबायदिनो सोरबा अभार लोङो आरो माने अनेक रोखोमनि जेनेबा मुवाफोर बाहायो, निसा बुस्थुफोर। जेन' बेफोरखौ बाहाया आरो बाहायोब्लाबो जेनेबा लिमिटाव थायो, बेफोरबायदि एसे एनै जों जेनेबा कन्ट्रलाव थानाय बायदि जेन' बाहायो आरो जेन' अभार लोंनानै जेथ' बिदिनो बाइकफोर साख'लाया आरो अभार नांगौनि बारा लोंनानै जेन' लामाफ्राव बिदिनो गोग्लैसोनानै थानाय बायदि जेनेबा जौफोर जेनेबा बाहाया, निसाफोर। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरो साफ्राम जोंनि बे हादोरनिनो बिटिआर ओनसोलनि साफ्राम जोंनि हारिखौ आङो बेखौनो नटिस हरगोन, बिमा बिफाखौबो आं नटिस हरगोन, जेन' गावबा गावनि फिसाफोरखौ बे समाव जेनेबा एसेबाबो गाइड लायो, जेनेबा बारा जेनेबा बाहेरायाव हंगारा, जेनेबा रंजाबाबो लिमिटावनो थायो, गावनि जेनेबा साखाथि फाखाथियावनो रंजानानै इन्जय खालामो आरो बे बोसोर गोदानखौ। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन NGOनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा।
ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन